खुलुमबाय दायो जों दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला गामियाव बे सिमला गामियाव जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे हाथरखि मानगोनां जगत बर' बिथांजों जोङो दान्दिसे मोगा-मोगि खालामनो थाखाय बेयाव नुजाथिफैनाय जादों। दा नैबे समाव जों मिथिंगाखौ मोजां मोननानै नैबे गुवार फोथाराव बिथांजों जों रायज्लायनो थाखाय दान्दिसे मोगा-मोगि खालामनो थाखाय आखायाव लानाय जादों। गिबियाव मानगोनां जगत बर' नोंथांखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांखौ नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आंनि मुङा जगत बर' जाहैबाय। अब्लाबो दाब्ला हिसाबैसो आंखौ बर' समाजाव मिथिनाय जाहैबाय। मानो होनबा बे हायनामुलि फिल्माव दाब्ला मुं लानायखायनो बांसिनानो दाब्ला होननानैसो गाबज्रियो। बेखिनियानो। नोंथाङा गिबिसिनै बर'नि बे सावथुन मुलुगाव माब्ला फैजेनामोन आरो नोंथाङा जे बर'नि सावथुन मुलुगाव सासे गोख्रों मावथि एबा सासे आखा-फाखा होननानै नोंथाङा माब्ला गोसोआव फैजेनोमोन? फिल्म लाइनाव फैनायनि आगोलावनो बहुद हारिमुनि खामानि मावबोदोंमोन। मेथाइ रोजाबदोंमोन, जेनेबा थियेटार खालामदोंमोन जात्रा गावन गामियाव। बेनिफ्राय बिदिनो संगितनि क्लासिकेल लानायसै। क्लासिकेल लानानै बिसारबो लाबाय, रेडिअ'आवबो मेथाइ रोजाबबाय, अडिअ' रोजाबबाय आरो बिदिनो बायदि बायदि गासैखौबो खालामखांनायनि उनावसो बे फिल्म लाइनाव फैनाय जादों। मथा मथि फिल्म लाइनाव खमसे खम 2003 बेसेसोआव आं फिल्म लाइनाव फैदों। मानो होनबा जोङो लोगो नांनानै मोनसे फिल्म खालामदोंमोन, फुल फिल्म। बे फिल्मनि मुङा जाबाय फोथै खेबस'मोन। फार्स्ट टाइम आरो गोबां खरसा खालामनानै जोङो बे फिल्मखौ बरनदोंमोन। नाथाय बे फिल्माव जोंहा फ्लप जादों आरो फार्स्ट टाइम फैसाया सिखाङासै। बेनिफ्राय उनावसो हायनामुलियाव फैनायसै। बे हायनामुलिया मथा मथि आंनि अनुमान 2006-07 बेसेसोआव जादों निस्सय। दा बिदिनो फैयै फैयै हायनामुलि पार्ट 1निफ्राय पार्ट 2, पार्ट 3 ओरै फैयै फैयै दिनै पार्ट 7 दिन्थिलांबाय। आरो बेनि अनगायैबो गुबुन प्रडाक्सनाव खामानि मावहैदोंमोन आङो। दा फिल्मनि मुंफोरखौ आं गोसोआव गैजोबा। बहुदखिनि खालामनाय जादों गुबुनावबो। बेखिनि आरो। दासिम नोंथाङा सावथुन मुलुगाव गासै मोनबैसो फिल्म बानायखो होननानै नोंथाङा सानो? निजा प्रडाक्सनजों आरो दा हायनामुलिखौबो निजा प्रडाक्सन हिसाबैनो लाबाय। 1निफ्राय 7हालागै फैबाय। आरो बेनि अनगायैबो गोरोबै देंखोबो खालामदोंमोन निजाहै। फोथाय खेबस' खालामदोंमोन। बेनि अनगायैबो आरो गुबुन प्रडाक्सननि खामानिफोर मावहैदोंमोन। मथा मथि गासैजों 15 नङाबा 18 बेसेसो जादों आरो 15निफ्राय 18सिम फिल्म खालामबाय आरो। नोंथाङा गिबि सावथुन मुलुगाव फैजेननायाव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि खालामनांदों होननानै नोंथाङा माबा मोनसे जेंनाखौ नोंथाङा गोसोआव दं नामा? फिल्म खालामनायनि आगोलावनो आं फिल्म लाइनाव फैयैयावनो आरो जेब्ला हारिमु खालामदोंमोन, मेथाइ खननो सोलोंनाय, क्लासिकेल लाफुनाय सम बा प्रग्राम गानाय बायदिसिना दामनाय देनायावबो थायोमोन आङो। बे समावसो बांसिन थारमाने खायसे गोसोआव थाथाव थारमाने मा होनो जाथायफोर जालांदोंमोन आरो। खिन्थु फिल्म लाइनाव फैनायाव एसे खम आरो। फिल्म लाइनाव फैनायाव बारा मा होनो थिग बिदि बांद्राय डिस्टार्बबो मोनासै। मोनदोंबाबो मोनसे मा होनो एसे इन्टारेस्टिं आरो बेफोरो सोलिलांदों। खिन्थु बेनि आगोलावनो फिल्म बरननायनि आगोलाव जेब्ला आं मेथाइ खननाय बायदि हाबाफारियाव आखाइ होदोंमोन, सोलोंदोंमोन, बे समाव खिन्थु बांसिन खस्थ' जानांदोंमोन आरो। बहुद खस्थ' जानांदोंमोन।
बहुद जाथाय जादोंमोन बिदि आरो जिहेथु नोंथाङा गोबां जेंनाफोरजों मोगा मोगि खालामनानै जिहेथु बर' सावथुन मुलुगाव फैबाय दा बर' सावथुन मुलुग खालामनायनि अनगायै नोंथाङा माबाफोर बिदिनो हारिमु सिबिनायाव मा आयदायाव बाहागो लादों? सावथुननि अनगायैबो थारमाने आं बहुद बोसोरनि आगोलावनो लखनौ फातखान्डेनि आन्दाराव आं भकेलनि क्लास लादोंमोन ओमफ्राय माब्लाबानो आं बिसारत लादों बेनिफ्राय बे बिसारत लानायनि एसे आगोलनिफ्रायनो आङो जेब्ला मोनसे जोंहा मिउजिक स्कुल दंमोन केसि सिमला मिउजिक स्कुल बे सिमलायावनो बेयाव आं छात्रमोन अब्लाबो छात्रबाबो आङो दा बिदिनो पास खालामलांनानै बै मिउजिक स्कुलाव आं मास्टार हिसाबै दिनैसिम थाबोदों आरो गोबां गथ'फोरखौ आं फोरोंनो गोनां जादों आंल' नङा जाहा दङ गोबां मास्टारफोर दं फोरोंगिरिफोर दं होमब्लाबो आंबो फोरोङो आरो गथ'फोरखौ आरो बेनि अनगायैबो दा एसे खामानिया बांदों आं दा क्लासिकेल सिफुंनि क्लासिकेलबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोङो आरो दा उन्दै उन्दै गथ'फ्रा सोलोंजानो लुबैदों सिफुंनि मैल्यखौ दासो एसे बुजिनो हमदों मानसिफ्रा बेखायनो उन्दै उन्दैफोर फैयो बेफोरखौ आङो थारमाने सिफुंनि क्लासखौ आंनो खालामो आरो बे जायगायाव बेनि अनगायैबो एरियायाव माखासे सामाजिकफोराव थाफायो आङो उन्दैनिफ्रायनो सामाजिकजों लोब्बा थाबोनाय जाहैबाय आरो दा नोंथाङा जे नैबे बर' सावथुन मुलुगाव जिहेथु बर'नि बयनिख्रुइबो मुंदांखासिन हायनामुलि दा बै सावथुनाव नोंथांखौ माबोरै नोंथांखौ दाब्ला होननानै गिबि मुं होजेननायमोन? बेथ' जाहैबाय जेब्ला हायनामुलि पार्ट 1 ओंखारखांबाय आरो हायनामुलि पार्ट 1खौ जोङो एसेबांखिनि प्रसार जागोन एसेबां नाम जागोन रायजोआदि एसेबां अनसायगोन बेबायदि जों सानाखैमोन आरो माब्लाबाबो खिन्थु फिल्मा रिलिज जानायनि उनाव ओरैबायदि मोनसे हाइलाइट जाबाय बर' एरियाफोराव खालि हायनामुलि आरो बेयाव बिखेखै जेनेबा फैला मेन्देला जेरै रायखांजादों थिग आंनि मुङाबो दाब्ला हिसाबै थारमाने सारा बर' एरियायाव आसामाव जेराव बर' जायगा दङ बेयाव दाब्ला हिसाबै नागिरजानाय गाबज्रिजानाय जाहैबाय आरो बै समनिफ्राय दा जों मिथिगौ गिबि फरायजेननाय बा गिबि जिखुनु सोरजिथायाव गोबां जेंनाया फैखायो होननानै जों मिथिनो मोनो दा नोंथांमोनाबो गिबि हायनामुलि दिहुननायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि खालामनांदोंमोन नामा? मोगा मोगिया थिग खायसे जायो जेनेबा मा होनो सानफ्लांबाय फिल्म बरननो हायनामुलि बरननोसै सानबाय फिल्मखौ बरननो होनबानोथ' जाया थाखा फैसानि खोथा थायो खांलायलायबाय बिदिनो खांनानै बिदिनो शुटिङा जाबाय थाबाय खिन्थु आं नैबेखौ बुंनांगोन दे मोजां मोनसे माबा आरो बै समावनो बिनि आगोलावबोथ' आं फिल्म खालामदोंमोनथ' बिनि उनावसो हायनामुलिखौ खालामबाय जेनेबा हायनामुलि पार्ट 1खौ खालामबाय दं खालामनायाव शुटिङा जाबाय दं ओरैबायदि स्पिडै खालामो जोङो मथा मथि फुंनि 7टानिफ्राय आराम्भ' खालामो मथा मथि सान हाबां बे समसिम थारमाने सानसेयाव खमानो 7-8 सिकुवेन्स जोङो शुटिं लायोमोन आरो बेनिफ्राय ओरैबायदि स्पिडै खालामो बिदिनो सानजौफु टाइम जेब्ला आंनि जि न' आंदि जायखौ आंनि न' हिसाबै आं फिल्म शुटिं खालामदों आरो हायनामुलियाव बे न'आव सिथ्लायाव शुटिं लाबाय दं बेनिफ्राय बे टेकनिसियानफोरा जेनेबा जोंथ' फिल्माव गोदान बे टेकनिसियानफोरा गोदान नङा आरो बिथांमोना थारमाने अनेक फिल्माव थारमाने खामानि मावबोनाय दस्रा प्रडाक्सनाव मावबोनाय एसामिसआनो जा कार्बि बर' राभा फिल्म बायदि आरो
बेफोरनि थारमाने बै प्रडाक्सनफ्राव थाफानानै बिथांमोना अभिगताया बांसिन जायो आरो बै समाव जा जेसेखिनि अभिगता बिथांमोना बुहुत अभिगतासिन आरो ओमफ्राय जों मिथिया खालामबाय दं खोब जमनि टाइपै खालामबाय दं बेनिफ्राय टेकनिसियान बे लाइट बयफोरा आरो गेजेरावनो बुंबाय आरो ट्रलिफोरखौ बोथोरदों लाइटफोर होदों खालामनानै होदों गेजेरावनो हादारन मोनसे स्टप थादोंमोन आरो बिदि सेटिंस खालामबाय दं बे समाव सासे लाइट बया जाहैबाय थारमाने अकस्मात बुंदों मा गराय बायदि खारदों होनना बुंबाय ओमफ्राय बाथ्राखौ जों बुजियाखै गराय बायदि खारदों माने बे फिल्म शुटिंआ ओरैबायदि थारमाने मोनसे माबायै खारदों थारमाने फिल्मादि ओरैबायदि मोजां जागोन शुटिंआदि ओरैबायदि मोजां जादों बेखौसो बुंदो बेखायनो मा बुंदो गराय बायदि खारगासिनो दं होनना बुंदो आरो थारमाने शुटिंआवनो जेरैबायदि मोजां जाखादों देनां एडिटिं खालामोबा भइस डाबिं होयोबा मिउजिक बेकग्राउन्ड सोयोबा ओरैबायदि बे फिल्मा मोजां जागोन आसरित नांगोन आरो नायनानै बे जोंनि बुंनाय खोथा नङा उनाव नायबाय था नोंथांमोना बिदि जोंखौ बुंदोंमोन आरो ओमफ्राय नंगौना ओरैहाय थिगानो दं खालामबाय जोबनानै बिदिनो एडिटिं जाबाय भइस डाबिं होबाय मिउजिक बेकग्राउन्ड सोबाय हसायैनो थारमाने फिल्मा मोजां माबायै खारमारदों आरो थारमाने बिराद स्पिडै खारमारदों जेराव नायनानै बरिं नाङा नैबेखिनियाव डेम जादों बिदि होननाय मोनसेबो जायगा गैया फार्स्टनिफ्राय लास्टहालागै ओरैबायदि मोजाङै स्पिडै खारदों थारमाने नोंमारगौ आरो बै टेकनिसियानफोरा जेरैबायदि बुंदोंमोन लाइट बयफोरा थारमाने दा उनाव जों फोथायनायसै आरो बिथांमोना एक्सपिरियेन्स दंमारो बिथांमोना अभिगता दंमारो बेखायसो बिथांमोना बुंखादोंमोन आरो शुटिं समावनो आरो गमामायै एडिटिंनि उनाव जों नुमारबाय बेनो आरो एसे सिगाङाव आं मोनसे सोंथि सोंदोंमोन जिहेथु नोंथांमोना फैला मेन्देला दाब्ला आरो हानिबालि दा हायनामुलियाव बुंनो थाङोब्ला बे मोनब्रै रलानो बांसिन गोहोम खोख्लैदों होननानै दा बैफोरनि मुंफोरखौ सोर सानखांजेनामोन जे बिथांनि मुंखौ जे फैला बिथांनि मुंखौ जे दाब्ला मेन्देला होननानै सोर सानजेनग्रोआमोन बेखौ थारमाने बे स्क्रिप्टखौ थारमाने जोङो मेइनलि फैला मेन्देला बा आं दाब्ला साथामजों जिरायनानै स्क्रिप्टखौ बानायो आरो सानथाम सानब्रै जेसे दिन नाङो दाबसे जायगायाव थानानै जोङो बरियाहाय लिरो मोनसे टेबोल लानानै बेनिफ्राय स्क्रिप्टआ बोरै थांगोन फार्स्टआव बोरै थांगोन गेजेराव बोरै थांगोन इन्डिङा बोरै जाहैगोन बेखौ रायज्लायखाना लानानै फार्स्टनिफ्राय लिरबाय थायो बेनिफ्राय कलमखौ होयो जों मेन्देलानो बिथां मेन्देलाया कलमखौ हमो ओमफ्राय ओरैनो बिथां जा फंबाय फैलायानो लिरलायो खामानिफोरखौ आरो ओमफ्राय आंबो थाबाय सिकुवेन्सखौ बोरै लांगोन नेक्स्ट सिकुवेन्सखौ सोरनि लाबोगोन मा डायलग नांगौ साथामजों जों रायज्लायबाय थायो सावरायबाय थायो ओमफ्राय बेयाव मेसेज नांगोन जेनेबा डायलग मोजां डायलग रायजोनो मा मेसेज होनो नागिरदों गोसोखां बिदिनो आं गोसोखांना मोननायखौ आंनिखौ बुंबाय जेनेबा बे फैलाया गोसोखांना मोननायखौ फैलाया बुंबाय मेन्देलाया गोसोखांना मोननायखौ मेन्देलाया बुंबाय बिदिनो बबे साबसिन बेखौ डायलगफोरखौ होयोमोन आरो स्क्रिप्टआव सेभ खालामना लायोमोन आरो दा बिदिनो नामखौ बिदिनो रायलायलायनानै कमेडि जाहैबाय नालाय सासेनिखौ फैला दोननाय जाहैबाय सासेनिखौ मेन्देला दोननाय जाहैबाय बेनिफ्राय आंनिखौ दाब्ला दोनहैबाय जाहैबाय आरो बिथांनिखौथ' आरो हानिबालि दोनहैबाय सासेनिखौ दा आं बुंदोंमोन अबस्से आंहा गोसोआव दं दाबो आंनि मुंखौ दाब्ला लायाबालासिनो माबा मोनसे आं गोसोखांदोंमोन आरो फैलाखौ बुंबाय नामखौ एसे सोलायनो नामा होनना मा सोलायनो मा गोसोखांदों होनना मागुर माहाजोन होनो नामा होनना बुंदोंमोन आं सिन्था खालामबाय नांलाया दा दाब्लायानो मोजां जागोन दे दाब्लायानो थानोसै ओरैबायदि आरो दे होमबालाय होननानै बे दाब्लाखौनो दोननो होनायसै आरो बेखिनिखौ गोसोआव दं माब्लाबा न'खराव मादैमोनाबो नोंथांखौ दाब्ला होननानै गाबज्रियो नामा गामिनि गाबज्रि मिसेसआ
जमुनियाव दाब्ला होनना गाबज्रियो आरो माब्लाबा थिग इदिनो न'खरफ्राव मोनसे इन्टारेस्ट जायोथ' मोनसे फ्रि फ्रिनि रायलायनाय जायो दाब्ला ओरै फै ओरैबायदि आरो सम सम गाबज्रियो नोंथाङा बिथांमोननि सायाव माबाफोर रागा जोंनाय फैयो नामा जोंहा आंखौ अनेक न'आवथ' होनो नोंगौ रागा जोङा आरो गुबुनावबो होनो आरो खिन्थु माब्लाबा एसे बोरैबा नाङो मा गोजानाव थांदों आरो उन्दै उन्दै गथ'फ्रासो मिथियोथ' गोजानाव थांदों आरो जेनेबा आं माबा मोनसे टेनसनाव थांदों आरो टेनसनाव थांनानै आंहा टारगेटआ बेलेग खिन्थु इयावनो फटनो उन्दै गथ' सासेया थारमाने खाथियाव थानानै गाबज्रिगोन आरो ओइ दाब्ला होननानै गाबज्रियो आरो माब्लाबा आरो एसे बोरैबा नाङो आरो आं माबा मोनसे टेनसनाव दं खिन्थु उन्दै गथ'आ आंखौ दाब्ला होनना गाबज्रिदो एसे माब्लाबा बोरैबा नाङो खिन्थु सब समाय नाङा अबसे माब्लाबा गोसोफ्रा एसे आलादा जाना थायोथ' माब्लाबा टेनसनाव थायोथ' बिदि आरो जायगाफ्रावथ' जेबो नङा सिनायखाजोबनाय नालाय दाब्ला आदै दाब्ला आयं दाब्ला आदा बिदियानो होनजोबो आं जेबो मोना माब्लाबा असिना जायगायाव थांबा गोजान जायगाफ्राव थांबाथाय माबा मोनसे टारगेटआव थांदों आङो खिन्थु असिना सासे गथ'आ बिदि फटनो बुंबाथाय अलप आसरित मोनो आरो थारमाने आंहा माबा टेनसनाव दं बे उन्दै गथ'आ आंखौ दाब्ला होननानै गाबज्रिहरो गोसायै बे बोरैबा माब्लाबा नांफ्लाङो आरो खिन्थु आसलथे नांनो नाङा नामानो बेनो जाहैबाय नालाय बेखिनियानो नोंथाङा गिबिसिन मुंदांखा जाजेननाय हायनामुलिनि सेथि खोन्दो दा बैयाव नोंथाङा डायलगफोरखौ दासिमबो गोसोआव दंबावो नामा आरो दङबा बैनि नोंथांनि फेभारेटसिन डायलगा मा डायलगखौथ' गोसोखांनांगोन डायलगाथ' दं मोजां डायलग दं खिन्थु गोबाव जाबाय नालाय बावलायलाङो दा मालाबा ओरैनो हारसिं उन्दुग्लांना थानाय समाव बायदिसिना खोथा सानै फिल्मनि खोथाफोरा फटनो गोसोआव फैयो बबेबा डायलगफोरा फटनो गोसोआव फैनानै हारसिंनो मिनिखुमायो आरो बे डायलगफोरा गोसोखाङो बे समावसो गोसोखाङोथ' बेनिफ्राय माब्लाबा मिनिनायखौ हमथानो हाया बिदिनो न'खरनि मानसिफ्रा बै मिनिनायखौ गुस मिनिबाय थानायफोरखौ मालाबा नुफैयो मा जादों फाग्लासो जाबाय खोमा मानसिया होनना बुङो आरो बिदि बुंबाथाय आं बांसिन मिनिनो ओंखारो खिन्थु आं आसलथे फाग्ला जाना मिनियाखै बै फिल्मनि डायलगफोरखौ गोसोखांनानैसो मिनिफ्लांदो आरो बेयावनो मोनफैयो न'खरनि मानसिफ्रा माब्लाबा बिदि जायो दा डायलग हिसाबै दा जेनेबा नंखायैनो बिसिखौ आरो हिनजावखौ दाय होनांगोन ना दाय होनांगोन बे टेकनिकसो दायानो गैखाथारा हिनजावा जेनेबा नाङा फाङा जेनेबा बेफोर डायलग दङ आगोलाव बे फिल्माव होबोनाय डायलग बेफोरखौ गोसोखांफ्लाङो मालाबा हेद साला हस्टिनिनो जात साला नोंखौ नुब्ला आंहा जेबो माबायानो जाया जाथ्रायानो जाया सानसेबो ओरैबायदि आरो डायलगफोरा बे थारमाने मा होनो बिसिया आनलाखि माबा जाहैबाय आरो नुबानो माबा ओरैहाय रखम बे बानायनायसो जाहैबाय मानसिया मोजाङानो खिन्थु बेखौ हदाय दाय होनांगोन ना फिल्माव बिदि आरो दा बिदिनो बेफोरखौ गोसोखांफ्लाङो आरो नैबेफोरखौ गोसोखांफ्लाङो नों थिग नङा मानसिया जेनेबा बिसिखो आरो नों थिग नङा नों आसलथे बिहावसोनि अरिजिनेल फिसा नङाथ' नों सोरजोंबा खांजानायसो नोङो बेफोर डायलगफोरा गोसोखाङो सिबाय मा बुंगोन रायजायो आरो फिल्माव फिल्मसो नालाय आरो गोसो गैयाबाबो रायनो गोनां जायो बेफोर डायलगफोरखौ गोसोआव फैयो माब्लाबा दा जों नुबोबाय थादों दिनैसिम हायनामुलि सेथि खोन्दोनिफ्राय खोन्दो 7 सिम जिहेथु फैला आरो मेन्देलाया नोंथांनि न'खरावल' टारगेट खालामो माबा मोनसे जिराद खावनायबाबो नोंथांनि न'खरावनो टारगेट खालामो दा बैफोरबायदि फिल्मनि बायदि मोगथाङावबो माबा मोनसे फैला मेन्देलाया नोंथांखौ टारगेट खालामफेरदों नामा मोगथाङाव जाया खिन्थु फिल्माव मा होनो काहिनिया खारनांगोन नालाय सिरियेलि जेनेबा 1 2 3 ओरै खारबाय दङ दा बे समाव
मोनसे स्क्रिप्ट जानांगौबा मोनसे नाटक जानांगौबा ड्रामा जानांगौबा बिदिनो आरो मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन नङा होमबा दा मानसिफ्रा बेखौनो नायना मोजां मोनो आंजों जेनेबा फैला मेन्देला जि फाइट बिथांमोना दि आंखौ अयथासार खालामो आंनि न'आव अन्थाइ खुबैयो आंनि फुख्रियाव ना खावो बायदिसिना आरो मोसौ खावो दा बेफोर जाहैबाय मा होनो स्क्रिप्टआ जमिनि जानांबायथ' आरो रायजोआ बेखौनो नागिरदों नालाय फिल्मावसो बिदि फिल्माव हदाय फाइट आंनि माबा मोनसे अयनाय मावनानैसो थारमाने बिसोर साक्सेस जायो एरखम बिदि आरो दा फिल्मसो जाहैबाय नालाय मोगथाङाव बिदि नङा मोगथाङाव जों जोबोद अनलायलायो मोजां लोगो दिनैसिमबो जों एना उना गैया मोजां सोमोन्दो दंलायो जिहेथु जों नुबोबाय थादों नोंथाङा हायनामुलियाव जिहेथु राजखान्थि आयदायाव जोबोद खाथि सोमोन्दो थानाय मोनसे रल लाबाय थायो दा जिहेतु बिटिसि आवबो राजखान्थि बिसायख'थिया खाथियाव सफैबाय दा बैफोर जिहेतु नोंथाङा बिसायख'थिनि मोनसे डायलग जे होदोंमोन जाय सेंग्राफोरखौ नोंथाङा मोनसे खोथाया बुंदोंमोन जे जिगाबनि अर जों जाहैबाय बन्थ'नि अर दा बैफोरबायदि नोंथाङा माबा मोनसे डायलग होनो गोसो सानदों नामा बे फिल्मनि डायलगखौनो होनांसिगोन नोंथाङा बुंनायाव आं गोसोखांदों जेब्ला हायनामुलि पार्ट 3 इलेक्सन स्पेसियेल बरनदोंमोन आरो जोबोद हाइलाइट जादोंमोन जोबोद मुं खामायदोंमोन बेयाव जाहैबाय मा हायनामुलि पार्ट 3 आव इलेक्सननि बागै जों स्क्रिप्टखौ लांदोंमोन आरो बेयाव जों ओरैबायदि सावरायदोंमोन जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना इलेक्सनाव जाबाय थानाय आरो गले गले जाबाय थानाय घटना बेफोरखौ जोङो दिन्थिनि होननानै रायलायनानै जों खालामदोंमोन बेयाव फिल्माव आरो आंबो इलेक्सन दारायनो नागिरदोंमोन फैलायाबो इलेक्सन दारायनो नागिरदोंमोन फैलाजो थाहैबाय मेन्देलाया पिए जानानै आं हारसिं ओरैबायदि दाङाबाजि इलेक्सना जाथ'वाखै इलेक्सन जानायनि आगोल ओरैबायदि दाङाबाजि ओरैबायदि बुथार सुथार दा बेफोर घटनाफोरा आगोलाव जायोमोन अबयसे दा जोंनि बर'नि गेजेरावबो इलेक्सनबाथाय बिदि एसेबांग्राब बुलाय सोलायखौ जों जानाय नुलिया मानसि थैलायनाय जों नुलिया खिन्थु आगोलाव थैलायनाय नुयोमोन प्राय जायगायाव इलेक्सननि नामै बुलाय सुलाय जायोमोन गावजों गाव बिदि आरो बेखौ लानानै लिरनायमोनथ' ओरैबायदि फिल्माव आंजों ओरैबायदि फाइट जाबाय आंनि ग्रुपनि मानसिफ्राबो बिसोरनि ग्रुपनि मानसिखौ सिथारो बिसोरनि ग्रुपनि मानसिफ्राबो आंनि मानसिखौ सिथारो बिदि आरो ओरैबायदि थारमाने एरियायाव जायगायाव ओनसोलाव ओरैबायदि गाज्रि थासारि जाहैबाय थानोनो हायि जाहैबाय गोरों गोरा बिदि परिबेक बै समाव बैसिनि सेंग्राफोरा आंखौ अयनाय खालामोमोन सानसेखालि आंखौ न'आव थांनानै बे इलेक्सननि खोथा जाहैबाय नालाय आंखौ थ्रेटेनिं हैबाय गोदनायाव सिखा गोलाव होनानै ओरैबायदि धमकि होबाय दाथ' आरो हाजार बुंबाबो बे जम बुस्थु जाहैबाय ना सिखा गोलाव लादो आं मा खालामनो आं बोराय मानसि दा धमकि होना थांबाय धमकि होजाबाय आरो जेब्ला थांबाय थांखांनायनि उनावसो आंहा थारमाने बिराद बोलो फैबाय इयावनो आं डायलगखौ बुंदोंमोन सेंग्राफोर नोंसिनि रागा माइ जिगाबनिसो अर बायदि ब्लाव जोंनानै स्रोब गोमोरनो गोरलै जों जाबाय बन्थ'नि अर रोहो रोहो जोंबाय थागोन ओरैबायदि डायलग दंमोन आरो बेखिनियानो नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबां सावथुन बानायबोबाय दा बैफोर सावथुनफोरनि गेजेराव नोंथाङा दिनैसिम मोनबैसे बान्था आरजिनो हाखो बान्थाया 2008 आव मोनसे मोनदोंमोन बे हायनामुलि पार्ट 2 ना 3 नङाबा 3 आरो 2008 आव नर्थ इस्टआव मोनसे माबा दंमोन मा होनो मोनसे बेखौ एस'सिएसन दंमोन आरो
गथाय नर्थ इस्टआव जेसेखिनि फिल्म दं आरो एसामिसआनो जा बर'आनो जा कार्बियानो जा राभायानो जा बा आदिबासियानो जा गासैबो फिल्मखौ लानानै मोनसे कम्पिटिसन जादोंमोन आरो बे कम्पिटिसनाव जोंबो फिल्मखौ हरदोंमोन हायनामुलिखौ बेयाव थारमाने गथाय नर्थ इस्टआवनो आरो श्रेष्ठ कमेडि फिल्म हिसाबै एवार्ड मोन्दोंमोन आरो 2008आव बे जाहैबाय चित्रलेखा एवार्ड बेखौ जों मोननो हादोंमोन 2008आव बे बर'नि गेजेरावल' नङा गासै जाथियाव बेयाव कार्बिबो दं राभाबो दं फिल्म बर' दं एसामिस दं बिदि आरो बेनि गेजेराव जोंनि बे हायनामुलिया श्रेष्ठ कमेडि फिल्म हिसाबै बै बोसोरनि सायख'जादोंमोन आरो बे एवार्डखौ आं डाइरेक्टर हिसाबै मोननो हादोंमोन। दा नोंथाङा नैबे हायनामुलि 7 खोन्दोआव जिहेथु नोंथाङा खानायखौ सिननानै थख्ला लानाय मोनसे रल दं दा बै खानायखै रल लानायनि माबा राज दं नामा बेयाव माने दा रलजों गोरोबनांबाय नालाय रायलायखाबाय स्क्रिप्टखौबो लिरबाय जों साथामजोंनो दा आरो सादु जानांबाय जाहैबाय रायलायबाय बिथांमोना बुंबाय नोंथाङाथ' खानायखौ सिनथारनांगोन रायलायबाय सिनखानांसिगोन आंबो मानिबाय आरो सिननांगोन दा बिदिनो खानायखौ सिननांबाय आरो आंहा माबा जादों बेयाव मथा मथि नैबे हायनामुलि 7आवमोन ने ओइ खानाय सिननाया मथा मथि खेबथाम खेब्रैसो सिननो गोनां जादों आं खेबसेल' नङा ओमफ्राय मोनसे बेनि आगोलाव मोनसे प्रडाक्सन दंमोन बे बरमायाव बाक्सायावनो आरो मा फिल्ममोनथाय आंखौ प्रडिउसारा फन खालामदोंमोन रल मोनसे दङ आदा नों खालामफैनांगौ ओरैहाय ओमफ्राय जागोन दे होनना बुंबाय आङो बेनि उनाव जोंनि हायनामुलिया जाथ'वाखै आरो 7आ बेनिफ्राय आंबो जागोन होननानै बुंहरबाय दा जेब्ला सम फैबाय सम फैनायाव जोंहानि फादारा थारमाने बोरायबाय आरो मानसिया देहाया मोजां नङा थारमाने लोमजाबाय थारमाने ओरैबायदि माबाबाय देहाया जेबो गैला आरो थारमाने लास्ट टाइम बे लास्ट टाइमाव आं बिथांमोनखौ आं फन खालामनानै बुंहरबाय आं हानाय नंला आफाया एकदमबारे लास्ट टाइम दा बोरैबा आं शुटिङाव थाहैनायावनो गेजेरावनो माबा मोनसे जायोबा जुदि दाइट जायोबा थ' आं बिराद बोरैबा जाहैगोन आद्रा जागोन शुटिङा आरो आं थांनानैबो मोजां नांनाय नङा शुटिं खालामनो गोसोआ न' फारसे फैबाय थागोन आरो गोसोआ फादारखौ गोसोखांबाय थागोन बिदि होननानै आं केन्सेल खालामहरनायसै बेनि उनाव गमामायैनो थारमाने फादारा थैबाय आरो दाइट जाबाय फादार थैनायावथ' आं खानायखौ सिनबाय सिननानै थिग साननैसोनि उनावनो शुटिं आरो साननैसोनि उनावनो शुटिं बेनिफ्राय खानायाथ' एसे लावबाय आरो हादारन लावदों आरो एसे ओंखारदों दा एसे ओंखारबाथ' थिग जाया बिदिनो ओंखारदोंमोन आङो जेनेबा बिदिनो जागोन नंनानै नोंहा सैनांगोन जाहैबाय देग्लाय सैफिनबाय सैनानै बिदिनो शुटिंखौ खालामबाय आरो खालामनानै साननैसो खालामनानै बिदिनो अखाबो हादों बोथोरा एलेवहाखैमोन आरो कन्टिनिउ सप्तासे गाहाम जिरायना थानांदों बिदि आरो थालायबाय थानायाव आखौ खानाया एसे गोलाव जाहांबाय आरो लावलायबाय आरो एसे ओंखारबाय आरो साननैसोनि उनाव शुटिङा जानोसै आरो शुटिं खालामनो बेबायदिनो ड्रेस खालामनो थांबाय आरो जाबाय जे साथामजो आरो बे सानैया जाहैबाय मा ना नोंथाङा खानायखौ एसे ओंखारदों गथिखे खानायखौ सिनजाबावनांगोन सिनना फैदों आरो जाहैबाय आरो सिनफैनांबाय आरो सिननांबाय सिननानै बिदिनो शुटिङा जालायबाय शुटिङा जानानै आरो बिदिनो बोथोर गाज्रि शुटिङा द्रप जालायबाय सप्तासे 10 दिनहालागै द्रप जालायबाय आरो लास्ट टाइम थारमाने आरो शुटिङा जागोन जाहैलायबाय शुटिं खालामनो थाङो खानायाथ' एसे बारनबाय एसे ओंखारबाय आरो सैलायनांबाय सैनानैसो बिदि आरो खेबथाम खेब्रैसो जादों आरो खानायखौ सिननांनाया बिदि शुटिङा बारग'लांनायसै आदसा जिहेथु नोंथांमोननि हायनामुलि 3थि खोन्दोआव बिथांखौ बे सावथुनखौ शुटिं खालामखांनाय रिलिज हगारनायनि उनावहाय माखासे गोबां जेंना
फैदों होननानै जों खोनानो मोन्दों बे बाथ्राया बेसे सैथो? हायनामुलि पार्ट 3आ इलेक्सन स्पेसियेलमोन नालाय दावराव जादोंमोन जानायालाय। दा बुंनो गोसो गैया थांखांनाय जाथाय, थेवब्लाबो सोंबाय नालाय एसे बुंनोसै। माने बे फिल्मा जोंहा इयाव कास्टिंआव लिरखानाय दङ बे जाथाया फिल्मनि जाथाया घटनाया सोरजोंबा गोरोबनो हागौ, खिन्थु होनब्लानोदि सोरनिबा काहिनिखौ लानानै लिरदों बेखौ दासान। जों जोंनि गोसोखांनाय, जोंनि गोसोआव बेरखांनायखौसो जों लिरदों बिदि होननाय कास्टिंआव थाखायो आसलथे। बिदिनो बे फिल्मा ओरैबायदि प्रसार जाबाय, ओरैबायदि ट्रेन्सफार खालामबाय, थारमाने जोङो थारमाने डिलारफोरनो हरख'नो हायाखै एरखम ओरैबायदि सेल जाबाय। बे समावनो दावराव जाबाय, जों थ्रेटेनिंबो मोनबाय, माबाबाय। बिदिनो मा जानायसै, फिल्मखौ गेजेरावनो जोङो मा खालामनायसै, स्टप खालामनायसै, ट्रेन्सफारिं खालामासै आरो। जिखिनि खालामबाय बेखिनिया सेल जाबाय, गोदानै खालामथ'वाखैमोन आरो दावराव जाबाय नालाय। फुला जोंनि जानोबो हागौ, गतिके बे फुलखौ जों मोनथिखानानै जों मावाखै, सानस्लाबनो हायियाव फुल जानोबो हागौ, आरो बे फुलनि थाखाय जों निमाहा बिदों आरो। बिदिनो दा फिल्मनिसो काहिनि नालाय, खिन्थु सोरबाया एसे ओरैनो सोरबाया बुंदोंमोनबाबो, सोरबाया रायदोंमोनबाबो, सोरबाया गाज्रि बुंदोंमोनबाबो, खिन्थु माखासे जोंनि बर' समाजाव सिक्खित समाज इन्टेलेक्सुवेलफोरा खिन्थु बिथांमोना मोजांसो मोनदोंमोन, जोंखौ बिदि गाज्रि बुङाखैमोन, फिल्माव बिदि ओंखारो बेखौ बुंदोंमोन आरो। बेनिफ्राय जानाखि जोंनि बर'नि नेताफोर, बिथांमोनाबो नेताफ्रा थिगैनो दं, गिदिर गिदिर नेताफ्रा जोंखौ जेबो बुङाखैमोन, गाज्रि मोनाखैमोन, फिल्मसो बियो बे हिसाबै लादोंमोन आरो। खिन्थु खायसेफोरासो, खायसे खायसे गेजेरावनो मानसि थायोथ', थान मोनदोंमोन आरो गाज्रि मोनदोंमोन, जोंखौ बुंदोंमोन, रागा जोंदोंमोन, बायदि बायदि आरो। बेनि उनाव फिल्मा बिदिनो सोलिफिननायसै आरो, बेखिनियानो। दा नोंथांखौ हायनामुलि सावथुननि अनगायै नोंथांखौ माखासे गोबां सावथुनाव सासे एक्टर एबा एक्ट्रिसनि बिफा रलावबो नोंथांखौ जोबोद मोजाङै फावथायखौ दिन्थिफुंनाय नुनो मोनदों। दा नोंथाङा माब्लाबा कमेडि, माब्लाबा सासे एक्टरनि बिमा बिफा जानानै रल खालामनाय, ट्रेजेडि खालामनाय, बैफोरनि जा रलनि एनारजि बा गोहो बा रोंगौथि, बेफोर मानिफ्राय नोंथाङा मोनदों होनना सानो? आसलथे सोंनाया थिगानो। थारमाने सासे आर्टिस्ट जायोबा, सासे एक्टर जायोबा, मोनसे साइडनि रलखौनो खालामनांगौ बे नङा, एभ्रिथिं साइडखौ खालामनो रोंनांगौ। कमेडियानो जा, ट्रेजेडियानो जा, भिलेन साइडआनो जा, बिदि आरो। आं अबसे दस्रानि खोथाखौ आं बुङा, आंनि बेलायाव आङो गासैबो रलखौ आं खालामनो थाखाय थियारि आरो। ओरैनो कमेडियाव मिथिगौ, आंखौ कमेडियाव मुं जादों, जेनेबा कमेडियाव मुंदांखा जादों, खिन्थु आङो आसलथे कमेडिनिसाय आं ट्रेजेडिखौसो आं साबसिन मोनो आरो खालामनो। आं ट्रेजेडिबो खालामदों, फिफा रलफोर बिदि खालामदों। ट्रेजेडि रलखौ आं खालामनानै साबसिन मोनो। आरो जेनेबा भिलेन साइडआव खालामनांगौ होनना बुंबा आं भिलेन साइडबो खालामगोन, बिदि आरो। आं गासिबो साइडजों आं कभार खालामनो नाजायो, बेखिनियानो। गोजोननाय थाबाय। नोंथाङा दासिम भिलेननि रलफोर माबाफोर मोनफेरबाय नामा? खालामबाय, बिदि खालामबाय, गोसोआव दं। क'क्राझार गसाइगावखै मोनसे खालामदोंमोन, लाजिबा खाजि गोमायो होननाय, बेयाव खालामदोंमोन, भिलेन रल खालामदोंमोन। बेनिफ्राय फिल्मा प्रसार जाबाय। ओमफ्राय खायसे मानसिया नायनानै आंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन, मा होनो बै डिस लाबथिंग्रा आरो, सिनेमाखौदि लाबथिङो बै मेलाफोराव, फुजाफोराव, प्रजेक्टर लागायनानै गाबथिङो, खायसे खायसेनि दायथ' हरो नालाय, बै मानसिया आंखौ सानसेखालि लोगो हमना बुंदोंमोन, बे लाजिबा खाजि गोमायो फिल्मखौ बहुद जायगायाव गाबाय जाहैबाय आरो बिथाङा, लांबाय, दिन्थिबाय। खिन्थु ओरैबायदि हलाव थारमाने मोनसेल' बाथ्रा मा,
ओरैबायदि बैमानि बोराय ओरैबायदि असभ्य बोराय बेफोरबायदि मानसि थायोना दुनिया खानाव बेफोरबायदि बुङोमोननो थारमाने खायसे मानसिया बै गावनि सिगाङाव बुंबाय नालाय बेबो बे मानसियाबो जायबा दिस्लाबथिंग्रा बे आंखौ बुंबाय आरो आंनि सायाव बहुद मानसि बुंबाय आरो हलावबो बिदि बुंनाय खोनायो जेब्ला प्रजेक्टखौ दिन्थिबाय थायो बे समाव रायज्लायनाय खोनायो फिल्मखौ नायनानै थारमाने बिराद गाज्रि होनना बुङो ओरैबायदि असभ्य बोराय ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसि थारमाने फुरा थारमाने बेरखांथारदो बेखौ बुंफैयो आरो दा नोंथाङा भिलेन जुदि रल मोनोबा दासिम मोननायाव नोंथांनि बयनिख्रुइ साबसिन डायलग मोनसे होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय नोंथां दा डायलग होनना बुङोबा गोसोआव फैलायलाङा दंमोन डायलगाथ' मोजां मोजाङानो डायलग दंमोन निमाहा आंहा गोसोआव गैला गोबावबो जाबाय दा बे डायलगनि सायाव नोंथांखौ ट्रेजेडिनिबो मोनसे दुखुनि जिहेतु नोंथांखौबो जों रल लाबोबाय थानाय नुदों बैनि दुखु मोनसे ट्रेजेडि डायलग होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय आंनिनो फिल्ममोन मोनसे वान डिसनि गोरोबै देंखो होननाय बे आंनि हारसिंनिमोन दे आं हारसिं खालामदोंमोन आरो फाइनेन्स आं हारसिं खालामदोंमोन गासै थारमाने कनसेप्टआ आंनि दारै जादोंमोन आरो गोरोबै देंखो बेयाव सासे फिसाला सासे फिसाजो दं आरो आं बिफानि रल लादोंमोन गोरिब न'खर गथ'आ फरायनाया मोजां मोनसे समाव थारमाने गामिनि सासे सिख्लाजों मा होनो मोजां मोनलायनाय सोमजिबाय आरो आंनि फिसालाया ओमफ्राय बिसोर जाबाय आरो न'खरा गनाया बेफोरबायदि आरो जोंहा जाबाय गोरिब मानसि बेनिफ्राय बिदिनो मा जानायसै मोनसे आंनि फिसालाया मोनसे दुखु जाबाय थानायसै आरो ओमफ्राय मा जानायसै मा सानसे इयो डिसिसन लानायसै मा सहराव थारमाने खामानि मावनो थांसिगोन जाहैबाय आरो बबेबा कम्पानि हाजिरा खामलाफोर मावना थाहैसिगोन आरो फरायनायखौ दोनथ'नानै थारमाने बे समाव आंखौ माथोनानै थांबाय फिसाज्लाया फिसाजोआबो आंनि खाथियाव दं ओरैबायदि गाबसाव खुसाव जाबाय न'खराव थांबाय थांनानै खामानि मावहैबाय खिन्थु जेनेबा आनलाखि बे आंनि फिसालाया स्ट'रियाव आरो बे एक्सिडेन्ट जानानै थैहैयो थैब्लाथाय बे समावनो कमेडियानो जा फैलाजो मेन्देलाजो दंमोन बे फिल्माव बिसोरबो आरो खामानि नागिर थारमाने बिदिनो सहराव थाङो आरो सहराव थांनो सानसेखालि बे आंनि फिसालाया जि कम्पानियाव दं बेयाव बिसोर मोनहैबाय एखे जायगानि मानसि नुनानै आसुरित जालायबाय बेयावनो मावलायबाय खामानि मावबाय ज' थानानै मावबाय बेनिफ्राय जेब्ला आंनि फिसालाया एक्सिडेन्ट जाबाय बिसोरो फैलाजो मेन्देलाजो लाना फैयो आरो लाना फैनानै जोंथ' मिथिया गारिजों फैनानै सिथ्लायाव बोखारनानै दोनबाय आसुरित फिसालाया थैबाय आरो बे समाव राजिबा रल खालामदोंमोन आंनि फिसाला हिसाबै आरो फिल्मावबो राजिब हिसाबैनो नामखौ दोननाय जाहैदोंमोन आरो बे समाव ओरैबायदि दुखु नांबाय थारमाने मा होनो अरिजिनेल मोदै थारमाने आंनि बिसि जानायनियाबो अरिजिनेल मोदै फिसाजो जानायनियाबो अरिजिनेल मोदै आंनियाबो अरिजिनेल मोदै ओरैबायदि परिबेक बे समाव ओरैबायदि फिसालाखौ गोबानानै गाबदोंमोन आं फिसा राजि नों आंखौ गारनानै थांबाय बिदि आरो दा जिहेथु बुहुमनाङावनो मोनसे जेंनाजों बयबो मोगा मोगि जानांगासिनो दं जिहेथु बयबो मिथिखागौ कर'ना भाइरासजों जोंनि मुलुगाव जेंना सोमजिगासिनो दं दा बै कर'ना भाइरासजों रैखाथि मोननो थाखाय नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरनो सानो दाथ' बे कर'ना भाइरासनि थाखाय आरो मानसिनियाव जि हाबगोन बे भाइरासआ थारमाने ओरैबायदि गिथाव मानसिखौ थारमाने बे बेमारनिफ्राय बारग'गोन
बा बे मानसिया दि हामगोन होननानै गेरेन्टि होनो हाया बिदि आरो जाय बेनि भेक्सिन ओंखाराखै दाबो गिथावथाव बेखायनो बयबो एलार्ट जानांगौ बेनिफ्राय दा बेनिफ्राय बारग'नायनि राहाया मोनसेयानो आरो गुबुन गुबुन जायगायाबो बिदिनो साक्सेस जादों जेनेबा चाइनायाव जाग्रोदोंमोनथ' चाइनायाबो नैबे बे आयेनाव बिसोरो साक्सेस जादों आरो दाथ' मथा मथि बिसोरो नर्मेल माबायाव फैबाय आरो बेनो जाहैबाय मा बिदि लकडाउन बे सिस्टेमा आरो मानसिफ्रा न'आव थानांगौ बायजोआव ओंखारनाङा बाजार जानो नाङा बबावबा जमा जमा आर'ज खालामनाय धर्मनि नामाव थांनाय बबावबा फुजा मेला जानाय बाजार जानाय बेफोरबायदिखौ गारनांगौ थारमाने बे भाइरासआ नोंहा जायाखै नों न'आव थाबाय थाबा जानायबो नङा गुबुनाव थांबा गुबुननिफ्रायसो फैफागोन बेखायनो नों न'आवनो थाबाय था बयबो मानि सरकारा जिखौ खावलायदों प्राइम मिनिस्टारा जेखौ बुंदों बेखौ मानिना सोलियोबा हयथ' जोंनि भारत हादोरा बे बेमारनि खैफोदाव बांद्राय गोलैनाय नङा आरो निस्सय बारग'गोन आरो आखाइफोरखौ सम सम थाब थाब सुबाय थानो होदों आरो हानायमानि दै गुदुं लोंनांगौनो बे भाइरासआ गुदुंखौ सैज' हाया जाहैबाय आरो थैयो बांद्राय गुदुङाव दा सरकारनि बुंनाय खोथाफोरखौ मानिनानै न' थानांगौ जेसे दिन थानो होदो एसे खस्थ' खालामनानै बयबो थालायनांगौ आरो दा जोबथियाव नोंथांनाव जोबथि मोनसे कुइसन खालामनो सानदों जिहेथु दा बिटिसिनि बिसायख'थिबो फैगासिनो नोंथाङा हायनामुलियाव गोबां राजखान्थि आयदायाव नोंथाङा रल लाबोदों दा बिटिसिनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै नोंथाङा बिटिसिनि लाइमोनफोरनो मा मेसेज होनो सानो रायजो राजा बिटिसिनि रायजोफोरनिसिम लाइमोनफोरनिसिम आं नैबेखौनो खावलायहरगोन गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दंलायो अधिकार दंलायो इलेक्सन दारायनो जि पार्टियानो जा जि हानजायानो जा जि दोलोआनो जा बयबो गेलेनो अधिकार दंलायो दा बे इलेक्सननि मुङाव गावजों गाव नांलाय खमलाय बुदलाय सोलाय जालायनाङा बेफोरबायदिखौ गोसोआव लाबोनो नाङा गणतन्त्र बायदियै नोङो नोंनि मावनाय दांनायखौ बुंलांबाय था नङा होमबा जाय मा मावनो लक्ष्य दं उद्देश्य दं देरहाबाथाय मा मावहैगोन बेफोरखौ रायजोनि सायाव फोरमाय आरो सोरबाया माबाफोर मावखांदोंबा मावबोदोंबा बेफोरखौ रायजोनि सायाव फोरमाय अब्लानो रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेनोनो भटखौ होगोन आरो बेनि इलेक्सननि मुङै खिन्थु दावराव दावसि जालायनो नाङा मानो होनबा इलेक्सना दिनै फैगोन थांगोन दिनै इलेक्सननि मुङै जोङो नांलायनानै सुथुर जालायगोन खिन्थु इलेक्सन बायबानो जोङो उफाय गैया जों नोंजों आंजों फिन एखेयैनो सोलिनानै थानो गोनां जायो बेखायनो दावराव दावसि खालामनो नाङा बेखौ आं खावलायो दा बे समाव जों नोंथांजों गोबां बाथ्रा मोगा-मोगि लानानै मिथिनो मोननाय जाबाय दा दिनैनि बे दान्दिसे मोगा-मोगिखौ एसेयावनो फोजोबनानै नोंथांखौ साबायखर थानाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय